खुलुमबाय। बे समाव जोङो दंफैयो बे उदालगुरि जिल्लानिनो बे सिङाव थानाय इक्राबारि बे गामियावहाय। बे इक्राबारि गामियावहाय मैखोम मोनसे बर' गामि थानाय गामि। बेयावहाय बिथांमोना बोसोरफ्रोमबो बे बैसागो बोथोरनि बे मोसौ फोरबो बैसागोखौहाय गाजा गोमजायै मानियो। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों फारि फारि लाबोनानै दैमायावहा मोसौ थुखैनाय, लोगोसेनो बेयावहा मोसौनि नामावहा फुजा खालामनाय नुदों। जों बेयावहा बेखौनो मोनथिगोन दिनै बेयावहाय मानो थाखाय बिथांमोना मोसौखौ थुखैनायजों लोगोसे बेयावहा फुजा खालामो। फारि फारि जों बेखौ मोनथिगोन। दायो बेयावहा दङ जोंहा फारि फारियै। आं केमेरामेन उदै नोंथांखौहाय खिन्थिनो थाखाय खावलायदों। पाउस दोनथ'दो बेखौ। बहुत गोबावसैना लेखा नायैया। हागोन ससेखौलाय। बे हाबाफारिखौ मानो थाखाय लानाय जायो? जोङो सासेयाव मोनदों बेवहाय सिबियारि। खुलुमबाय। आं सिगांग्रोयै बेखौनो मोनथिनो लुगैयो, दिनै बे हाबाफारिखौहाय मानो थाखाय बेबायदि दैमायावहा लाबोनानै मोसौ थुखैनाय आरो बेयाव बावनाय हाबाफारिखौ मानो थाखाय लादों, बेखौ फोरमायदो एसे। खुलुमबाय। आंबो नोंसोरनि निउसखौ लानानै गोजोननाय थाबाय। दा दिनै माने सेथि बैसागो जोबथा जोबथा, माने बोसोर गोदानाव जोबथा, माने जों सेथि होननानै जों मानिना लायो। बेखौ जोङो माने गोदो गोदायनिफ्रायनो जों मोसौ मोसाजों मावना जानाय जायो हिसाबै, आबादारि हिसाबै जोङो बे मोसौखौ सेथि बैसागुआवहा जोङो थुखैनाय जायो। बे थुखैनायजों लोगोसे गोदो गोदायावलायनो बेबायदिनो मोसौखौ हाग्रायावहा माने बेबायदिनो फाख्रा फाख्रि खालामनानै माने हाग्रायाव हगार हरोमोननो। बेनिखायनो मोसाया गिनानै जायामोननो। बेनिखायनो बे गोदो गोदायनिफ्राय बे नेमखौ लाबोबाय थानाय हिसाबै दायो जोङो बेबायदिनो खालामनानै बे नेमखौ गारनाय जायाखै। दासिमबो जोङो बेबायदि सोलिबाय थागोन आरो जों जिउ जोबजासिम जोङो बेखौनो जोङो मानिबाय थागोन। आरो आं बेखौ मोनथिनो लुगैयो, बेयाव जे बावबाय, बेयाव मा होननानै आर'ज गाबो नोंथांमोना बेखौ? बे बावनाया जाहैबाय जोङो मोसौखौ जोङो बोसोरसेयाव मावबाय दांबाय, मोसौखौ बुख्रुबबाय, अनेक खालामबाय। जोङो मै होनायावबो मै बोनो हायियाव जों बुबाय। बुनाय हिसाबै जोङो बेबायदिनो दुखु सुखु होनायनि थाखाय बे जों बोसोरावहा खनसे फुजा फाथल खालामनाय जायो। जों बे फुजा फाथल खालामनाया जाबाय मोसौखौ आशिर्बाद होनाय जाहैबाय, जाहाथे उननि बोसोरावबो माने थांनाय बैसो बोसोर बायदि जाहाथे आलो गोजोनै बिदि दिन हगारहरनो हायो होननानै जोङो बेबायदि माने मानिनाय जायो आरो एसेनोसै। साबायखर थाबाय। बे समावहा नोंथांमोना मोनथिनो मोनबाय बेयावहाय दैमायाव लाबोनानै मोसौखौ मानो थाखाय थुखैयो आरो मानो थाखाय बेयाव आर'ज गाबो। नोंथांमोना बेयावहा नुनो मोनदों खोब सानैसोल' सुबुङा बेयाव मोसौखौ फैनानै थुखैफैदों। बेयावहा बेलेग बोसोरावहा बे जों मोनथिना मोनदों, बेयावहा ओरै बै बैसागो फार्स्ट बैसागोआ ओरैबायदि ग्रोम ग्रोम जायोमोन। बेयावहा गासैबो गामिनि मोसौ बा हालि मावनानै जाग्रा सुबुंमोना बेयावहा फैनानै गासै मोसौखौ थुखैयोमोन। दिनैनि बे समावहा जोंहा बे लकडाउननि थाखाय सरकारा माखासे नेम निथि मानिना खाना होनायनि थाखाय बेयावहा जोङो बे हाबाफारिखौहाय एसेबां गाजा गोमजायै खालामनो हायाखै। दा बेखिनियानोसै।